बिटिसिनि चिफ श्रीजुत हाग्रामा महिलारि सारनि जे थांखि, दिनै जों साक्सेसफुल खालामनो हाबाय। मानोना सारा बुंबाय थादों, थांनाय इलेकसनाव, बिटिसि इलेकसनाव सिगाङावनो मोनबा प्रतिश्रुति होदोंमोन। बे मोनबा प्रतिश्रुतिया दिनै जाफुंसार महराव जाफैबाय। लेन्ड पाट्टा होनाय आरो बै जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपनो फैसा होनाय, आइबिएसनो होनाय बा इयुथफोरनो होनाय आरो जोंनि बै जायखौ बुङो जोङो होनाय जाबाय। आरो बेनिफ्राय जिहेथु जोङो मोनसे जोंनि दोलोआ जेब्लाबो मोनसे टारगेट लाबाय थाखायो, जोंनि मानगोनां हाग्रामा सारा गावनि जे थांखि, रायजो राजानि अननायखौ मोननानै जे रायजो राजानो होफिननांगौ, बेखौ बिथाङा बारे बारे जेरावबो मेल मिथिङाव बुंबाय थायो। गथिखे दिनैनि दिनाव सारनि खुगानिफ्राय ओंखारनाय बाथ्राफ्रा मोनफा मोनफा रोखा रोखा महर मोखाङाव जाफैसार जाबाय। आरो बिथांनि बुंनाय खोथाया ओरैनो नङा, जा बुंदों सारा बेखौ मावफुंसारनानै होखायो। गथिखे जोंनि आइ आफा रायजो राजाया दिनै हाग्रामा सारखौ जोबोद धन्यबाद होदों बा जोबोद गोजोननाय मोन्दों। बे सारा गाव जेखौ बुंदों, बे गासैबो मोनफा मोनफा जाफुंसार फैबाय। गासै साबेसे बेनिफिसारिफोरा मोनदों सार, नोंथाङा? गासै आंनि माबायाव सेल्फ हेल्प ग्रुपआनो 870था फान्ड दङ आरो आइबिएस गोबां दङ। आरो बै 2 लाख खरि जे मोन्दों, बिसोरबो 100था 100 जन दङ। आरो सोरबाफोर मोनाखैब्ला बे 2 लाखखौ जोंनि सारा दाखालि बुंखाबाय, जोंनि मानगोनां आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा बुंलांखादों जे 15,000 जन इयुथ्सफोरनो आरोबाव जोङो बे 2 लाखखौ होनाय जागोन। गथिखे जोंनि हाग्रामा सारा बेखौ होखागोनखा। बे निस्सय नैबे इलेकसननि उनावनो, बिधान सभा इलेकसन उनावनो बे 2 लाखआ जाफोर मोनाखै थालांदों, बिसोर गाब्रायनो नाङा। बिथांमोना बे बा फंबाय बिनानाव मोना गासिबो बे फैसाखौ मोनफिनजोबगोन बा मोनजोबगोन। सार, नैबे एसेम्ब्लि बिसायख'थि जोबनायनि उनाव जिहेथु नोंथां मोनसे खोथाया बे क्लियार आंनि थाखाय, इएम मोनबाल' जे खामानि मावनांगौ बे नङा। खामानि आं दाबो मावगासिनो दं। हाग्रामा सारा आंनो जोबोद गिदिर दायथ' होदों। एमसिएलएआबो मोनसे फिसा दायथ' नङा, जोबोद गिदिर दायथ'। दिनै आंनो सारा इएम जेरोखोम दायथ' मोननानै मावगासिनो, थिग एखे धरनै सार एमसिएलए हिसाबै आंनो गोबां दायथ' होनानै दङ। आं बेखौ मावगासिनो दङ। जे इएम मोनबाल' जे मावथारनांगौ बे नङा। एमसिएलएआवनो आं एकदम सारनि जेखौ निति आदर्श होगोन, सारा जे दायथ'खौ होगोन, आं बेखौ मावलांबाय थागोन। आरो जुदि गमामायैनो सारा आंनो अननानै होमारोब्ला बे दायथ'खौ आं लागोन आरो बेखौ आङो आरो साबसिन हामसिन आं मावनो नाजागोन। सारनि गोसोआ गुवार, हाग्रामा सारनि बादि गोसो जानांगौ लिडार जायोब्ला। जोंनि बर' जाथियाव हाग्रामा सार बादि लिडार उजिनांगौ। गोसोजों बिखाजों गुवारै बिथाङा निस्सय दिनै रायजो राजाफ्रा सारखौ मोजां मोनखागोन। मानो होनोब्ला जों बाहाय खुनु पार्टि बासियाखै। सोरबा इउपिपिएलनिफ्रायबो मोननो हागौ, सोरबा बबेबा कंग्रेसनिफ्रायबो मोननो हागौ, बबेबा दोलोनिफ्रायबो मोननो हागौ। जों बिपिएफ सरखार दाबाय बिटिसिआव, जोंनि थाखाय गासिबो समान। बाहाय जों खुनु दोलोखौ लानानै माइगा बुरजा बानायाखै। बेनो जाबाय हाग्रामा सारनि गुवार गोसो। गथिखे सारा जेरै खोथा होदों, बे खोथाखौ मावबाय थादों। बाहाय खुनु जों पार्टि दोलो नागाराखै। सेल्फ हेल्प ग्रुपखौबो एखे स्टाइलावनो खालामदों। आइबिएसखौबो जाय बेक्तिया मोननांगौ, गरिब श्रेनि, बाहाय इउपिपिएल बा बबेबा कंग्रेस दोलोजों खोथा गैया, जों बेखौ राननानै होजोबो। बे जाहैबाय हाग्रामा सारनि निर्देश आरो हाग्रामा सारनि साननाय हनाय।